सेथियावनो गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरि नोंथांमोनखौ आं गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। बे समाव आं दंफैयो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिखियाजुलि होननाय बे मोनसे आबै सेन्टार होननाय मोनसे गामियाव आं दंफैयो। नैबे हादान गामियाव बेयाव दिनै जों नुनो मोन्दों बेयाव खामानि सोलिबाय थादों जि 23rd श्री लक्ष्मी फुजाखौ फालिनो थाखाय बेयाव बिसोरो थाम थिम खामानि मावबाय थादों आरो जों मिथिनो मोन्दों बे लक्ष्मी फुजाखौ बिसोरो जागा गोमजायै फालिगोन होननानै बिसोरो बिथांमोना फोरमायदों। फै जों बे बिथांमोनखौ जों मिथिना लादिनि। जोंनि बुंनो गोनाङा बेनो दिनै जोंनि गेजेराव जों साबायखर बावनांगोन गिबियाव जे दिनै जोंनि बे इसिबां गोजान दिखियाजुलि आबै सेन्टार जायगायाव जि आर'नाइ रादाबनिफ्राय फैनानै जोंनि माखासे फुजा खुंनायनि सोमोन्दै जोंखौ बहाय सुराद लाफैनायनि थाखाय बिथांमोननिसिम आं गिबियावनो गोजोननायखौ बावहरग्रोबाय। जे जोङो दिनै बे लोक्षि फुजाखौ जोंनि बे आबै सेन्टाराव जोङो गिबिनिफ्रायनो 1999 मायथाइनिफ्राय जोङो गासै 7टा गामि लोगो नांनानै दा बे लोक्षि फुजाखौ खुंबाय थानाय जायो। दा बिदि खुङै दिनै जोङो खुंगा 23थि बोसोरारि जालांबाय बे लोक्षि फुजा खुंबोबाय थानाया। दासिम जोङो खुंबोबाय थायो। जोङो मोजाङै मोजां खुंबोगासिनो दङ। देग्लायबो बे 2022 मायथाइयाव जोङो आरोबाव सिगांनिफ्राय देग्लाय साबसिननिफ्राय हामसिनखौ जोङो खुंनायनि लाहार फाहार खालामदों। गाइडलाइन बायदिबाथ' जोङो मिथिनायाव जोङो दाख्लैबावै जों बे लोक्षि फुजानि सोमोन्दै जोङो माखासे पारमिसन लाना थांदोंमोन। दा बेवहाय जोङो गाइडलाइन बायदि मोनदों जे गभर्नमेन्टआ ओरैबायदि माखासे फुजा खुंनायाव सम होनाय दङ। दा थिग बे सम होनाय बायदि जोङो नेमखौ फालिलांनो सानदों। जिहेथु गभर्नमेन्टनि रुलाव जों मोनदों दा फुजा खुंनायनि पारमिसनाव मोनानि 1 बाजिसिम आरो बेजों लोगोसे जिहेथु बे फुजायाव माखासे बांद्राय मानसि जमा जानायफोरखौ एसे हुसियारि खालामनाय आरो माखासे बे फुजा खुङोब्ला बे फुजायाव मा बुस्थुआ थानांगौ थानाङा बेफोरनि सोमोन्दै माखासे बेखौनो जों बुंनो थाङो। फुजा होनोब्ला जोङो जोङो इसोरखौ सिबिनाय जायो। दा थिग बे इसोरखौ सिबिनायावहाय दिनै जोंनि बे फुजा खुंनायाव माखासे किसुमान जायगाफोराव गाज्रि बेसाद जों नुनो मोनो। दा बैफोरबादि बुस्थुफोरखौ गभर्नमेन्टनिफ्राय बादा दङ। आरो माखासे जिहेतु फुजा होनोब्ला सिगाङाव जों मोनबोयोमोन अबेबा फुजाफोराव दाइस आरो जुवा गेलेनाय, नाथाय बेफोर बुस्थुफोरखौ दिनै गभर्नमेन्टआ गासैखौबो बादा होदों। दा बेखायनो जोङो बे गभर्नमेन्टनि रुल बायदि देग्लाय बे फुजाखौ जों मोजाङै मोजां खुंफुंलांनायनि आखायाव लादों आरो। बे नोंथांमोननि जे लक्ष्मी फुजायाव जे एन्टारटेनमेन्ट जायो बे एन्टारटेनमेन्टआ मा होनाय जायो? एन्टारटेनमेन्टखौथ' जोङो जोंनि कमिटिनिफ्राय माखासे जों नियमफोरखौ जोङो फोसावखानाय दंखायो। जिहेथु जोंनियाव जे बे फुजा जानो फैयोब्ला बा फुजायाव जोंनि माखासे मानसिफोरा दखान गला होनो फैयोबा बिथांमोननि सायाव मा फाननो मोननाय मा होनो मोननाय बेफोरखौ जोङो माखासे जोंहा बेनार होनाय फोसावखानाय दंखायो। जों बेबायदियैनो जों खुंलांगोन आरो बे फुजाखौ। दा नोंथांमोना सोंदों जे जोंनि बे आबै सेन्टाराव लोक्षि फुजा खुंनायनि सोमोन्दै एसे सोंनो नागिरदों ना होमबा? जों लोक्षि फुजाखौ खुंनायनि आसल उद्देश्यआनो जाबाय मा? जों जेला बेहाय बखबास खालामनायनि उनाव जोंनो बेबायदि फोरबो खुंनाय गैयामोन। दा बिनिखायनो बे गुबुन जायगायाव थांनानै गोजान जायगायाव थांनानै जोंनि मानसिफोरा अनेक खस्थ' खालामना नायनो थाङोमोन। दा बिनिखायनो जोंबो सानबाय जे लोक्षि फुजा बे फोरबोखौ जोंनि जायगायावनो खुंनो होननानै बेबायदिनो जों माखासे कमिटि जुथुमनानै सानैसो सोद्रोमा लानानै जों बे समाव 1999आव बेखौ सावरायग्रोनाय जादों। ओमफ्राय 2000निफ्राय जोंखौ बिगिन खालामनाय जादों आरो बेनोसै। आरो बेनिफ्राय जों आबै सेन्टारजों गायसनदों। दा गायसननायनि मेन उद्देश्यफोरखौ जुदि मिथिनो लुगैबा बुंनो हागोन आरो बुंनांगोन ना? थिग दं। बाहाय बे जायगायाव बे ओरैबायदिमोन जे अन्थाइबारि गोजामोन। सिगां माबा गैयामोन। जेला
गोनां जायगामोन आरो 1996 जों जेला बाग खालाम बेयाव अन्थाइ बारि गोजामोन दा बेयाव बे हाग्रायाव माने बेवहाय माने मानसिफोरखौ रावखौबो बख'बा खालामाखैमोन दा बे समाव जों सानबाय जे बे जायगायाव जोंनो मोनसे अनुस्थान गायसननि जों सानैसो मानसि ज' जालायनानै बिदिनो सानना जों अनुस्थान गायसननो नागिरनाय लोगोसेनो जे मोनसे कमिटि दंमोन बे कमिटिया फैनानै बेयाव मानसिफोरखौ सोनो होदोंमोन नाथाय जों बुंदोंमोन जे जोंनो मोनबा सिट हगारनांगौ जे बेयाव जोङो सानदों आरो नोंथांमोनजों बेसेबां लोगो दं जों बुंबाय जे 42टा गामि दं दा 42टा गामिनि गथ' गथायफोराथ' सोलोंथाइखौ लानो नांगोन दा सोलोंथाइखौ मोनाब्ला जे इयुन बिथांमोननि सोलोंथाइनि बेबस्थाया मा जानो हागौ दा बिथांमोना बुंदोंमोन जे जों होनो हाया जे बाथासिफोर दं दैमालु दं बेबायदियाव थांना फरायनो हागोन बेबायदि बुंदोंमोन नाथाय बेबायदिथ' प्रजेक्ट जानाय नङा जोंनि बेनिफ्राय दैमालु आरो बारसे बेसेबांबा गोजान बे समाव कमिउनिकेसननिबो माने बे समस्या बिराद गाज्रिमोन दा नोंथांमोना फैनानै नुबाय जे बिराद मोजां खिन्थु बेबायदि नङामोन दा बिनिखायनो जों बै जोंनि नाजानायजों आरो बिथांमोननि माखासे अननायाव जों बेखौ मोनफिननानै जों दिनै बेबायदि अबस्थायाव बे आबै सेन्टारखौ लाबोनो हादों आरो मा दा नोंथांमोना बिटिआरनि बाहेराव आलादा रायजो जानानै दङ सनितपुर डिस्ट्रिक्ट होनायाव नोंथांमोना दासिमहालागै बिटिआर सरकाराव सोसनजानायखौ मोननो हायाखै नोंथांमोना मा दुखु फोरमायहरनो सानो बेनि बेलायाव बिनि बागै जोङो बहुद दुखु मोन्दों मानो होनबाथाय जों जिहेतुके जोंबो बिटिआर सरकाराव हाबसोनो थाखाय जों अनेक खस्थ' खालामदोंमोन आरो बे खस्थ'नि फिथाइखौ दिनैसिमबो मोनाखै खिन्थु मोनसे खोथाखौ बिथांमोना जोंनो जेब्लायबो माने सान्त्वना माबाखौ होना दोनदों आरो मा जे बिटिआर सरकाराव जे नोंथांमोना हाबसनसिगोन आरो हाबसनैनि कुनु माबा गैया खोथा गैया जायखिजाया जों माने मा होनना बुङो स्टेप बाय स्टेप लांगासिनो दं आरो बे एक्सटेनसन जालांगासिनो दं सनितपुर डिस्ट्रिक्टआथ' हाबगोन आरो बिस्तारखौ बुंदों नाथाय दिनैसिमबो बिनि जों फिथाइखौ मोननो मोनाखै दा बिनि थाखायनो जोंनि गासै बे सनितपुर बाखि थ' बिश्वनाथ बयबो माने दुखुआव माने भुगिना दं आरो मा बयबो सोरबा दावदै खेला होगोन सोरबा हांसो खेला होगोन लोखि फुजायाव बयबो मोजाङै लोब लोब फैनानै लोखि फुजाखौ गोमै जाजा गोमजायै मान दान बावनानै मोजाङै मोजां हगार हरना दोनसै मोजाङानो सोलिगासिनो दं नांलाय खमलायथ' गैथ'वा नुवाखै जोङो जेब्लाबो बिदिनो मोजाङै मोजां बोसोर बोसोर मोजां मोजां बिदिनो ज' ज' फैनानैहाय जोंनि बे सा दखानाव जानाय लोंनाय मोजाङैहाय जालाङो लोंलाङो गोबांथार बिदिनो मोजां खालामलाङो जोंखौहाय दखानिफोरखौ